Hello, लोगोफोर आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ इनिफ्राय बेबायदिनो मोजाङै मोजां थाबाय थागोन इसोरनि अननायाव होननानै आं आसा खालामहरनाय थाबाय बयनिसिमबो इनिफ्राय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय ओंखाम ओंख्रि संनाय भिडिअ जालायनोसै आरो इनिफ्राय दायो माने आङो बोरमा बेदर ओंख्रि संनोसै बोरमा बेदर आरो आलु इनिफ्राय बिलाहि संनोसै आङो इनिफ्राय नोंथांमोननिसिम एसे शेयार खालामनोसै आरोना भिडिअ खालामनोसै इनिफ्राय नै जोंहा राजा दंफैयो राजा आलासि आदानि फिसाला नै नोंना मा नाम देब नार्जारि देब नार्जारि जोंहानि राजा मानसि ना नों बेसे मोनखो क्लास UKG बा UKG मोनबायानो इनिफ्राय नै बोरमा बेदर संगोन नै बोरमा बेदरा इनिफ्राय बोरमा बेदरजों मा संगोन आङो प्लास्टिकनिफ्रायनो खुलिथ'वाखै दे आङो नै बेखौहाय बोरमा बेदरखौ इनिफ्राय बोरमा बेदरजों माबा संनोसै आङो नै बिलाहि दङ बेयाव मनायावहाय दहायसो बाजार खालामना लाबोदों आरोना रानि बिफाया नै बिलाहि दङ इनिफ्राय नै याव थाइबेंबो दङ आरो आलु दङ बिलाहि आलु थाइबें माबा थाइबेंखौथ' होआ सरि बावगारलाय लाङोहाय माबा थाइबेंखौसो होगोन बायदि होनफ्लांदों बिलाहि आलु इनिफ्राय बोरमा बेदर संहरनोसै आङो गोथावनो बरिया संहरनोसै इनिफ्राय नै लावबो दङ आरो लावखौबो आङो संगोन बेखौहाय ओंख्रि जुल संगोन आङो बेखौहाय लावजों मा संनाय जायो आलु इदिनो लगायना संसिगोन आरो आङो नायलांबाय थादो नोंथांमोनहा बिदिब्ला दिनैनि आंनि भिडिअखौ आङो मैगं मेलाफोरखौहाय सायनानै लानोसै आरो दाना नै आङो रेडि खालामना लाखाजोब्बाय आरो आलुखौबो सुखानानै लाबाय नै आलुखौ बेयावहाय लगाय हरनांगोन नै आङो इनिफ्राय नै बानलु संख्रि हाइजें बायदिसिना एकदम मस्ला गोथाव मोदोमफ्रु होखाजोब्बाय आं बोरमा बेदराव नै लगायबाय इनिफ्राय माबाखौबो होनसै आलुखौबो होनसै बेखौ थिगसे मोजां लगायनि र' ओमफ्राय कुकाराव संहरनोसै कुकाराव एसे खेबसे खेबनै खेबथाम बिदिनो हुइसेल होनोसै आं बांद्राय गोबावथार गाबहोबाथाय हुइसेल होबाथाय गुरैद्राय जायोहाय बिनिखायनो आङो बारा गोबाव गाबहोआ हुइसेलखौ एसे गोरा राफोरबासो जानो मोजां मोनो आङो आलुखौबो होफिनसै हालदैया एसे नांबावगोन खोमादां हालदै एसे होना होबावगोन र' नै हालदैखौ होबावबाय आं एसे कालार गोमो जाबासो मोजां मोनोहाय आंहा ओंखायनो आरो हालदैखौ नाङाखै मोननानै आरो होस्रालायबावबाय बरिया लगायखाबाय बानलु गोरानबो एसे होना होदों बानलुबो हाखावना होदों आं बानलु गोथां दाना कुकाराव होना होखानोसै थावबो होना होखाबाय नालाय आङो कुकारावहाय लगायनानै नै डाइरेक्ट हरखाबाय आङो कुकाराव एसे माने गरम खालामनानै एरनानै दैखौहाय होना होनसै आं दै होना होबाय आं कुकारा गाबबायानो नै आंना ओमफ्राय नै जोंना आलासिया बिराद ओंखाम उखैबायानो नों ओंखाम उखैबायानो ओमफ्राय माबायदि जागोन होनदोंलाय नोङो बोरमा बेदरखौ बिराद गोसा ओमफ्राय बिराद गोसा माने स्पिड जानो होनदोंमोनथ' नोङो एकदम आलासिया ओंखाम बिबाय थायोलै जाना नै मामियाबो ओंखाम उखैथारबायनो बिगासिनो दङ गेलेगासिनो मामियाबो नै दाना आङो कुकारखौहाय खेवनानै संहरफिनबाय आरो नै बिलाहिखौबो हानानै होखाबाय आं कुकाराव बेनिफ्राय दै जबबाथाय दाहाय माबानोसै दसे गोबाव फोमोनबाय थानोसै बेनिफ्राय नै बिथिंजाय लाव ओंख्रि संबाय आं नै लाव ओंख्रिखौबो संखाबाय सोरो दादाया
ओंखाम उखैबायनो ओंखाम उखैथारबायनो र' बाबा फैबाथाय खुरनोसै बाबाया फरिखा होनो थांदोंना दा फैबाथाय खुरना होनोसै दै आजा दै मोनबाय नै लोगोफोर दाना आंना ओंख्रि संनाया नै बोरमा बेदर बरिया जाथारबायहाय एकदम बिलाहि होनायजों रोमोनदुदुनो नै आलुजों जि गोथाव जाखाबाय बानलु संख्रि मस्ला मस्लि जखानि नांखाबाय साखिनायाव देन्जार गोथाव मोनखादों नै वाव गोथाव गोथाव ओमफ्राय लाव ओंख्रियाबो जाबायानो नै ओमफ्राय जोंना जानोसै आरो रेडि जाहांबायानो ओंखाम खुरबानो जासिगोन आलासिया नै साख्रिनि फरिखा होना फैबाय बे राम माने माबाया रानिया नायना गोमोबाय नै ओंखाम जानाया दादाखौ गोथाव आजा बोरमा बेदरा गोथाव नंगौना नङा बिराद स्पिड जागोन होनदोंमोन ना दाना स्पिड जादो दे बरिया बा लासै लासै जा नांथाजागोन दा नांथागोन दै लोंना होदे रानिया आन्दायबाय बोरमा बिगुर जानानै नै बोफ्लावगासिनो बोरमा बिगुरसो अरनो हायाखै बिसोरा गुरै जायाखै आरो बाबुनो ओंख्रि नांबावगौ एसे हेलौ ओंखाम जानोसै नै जोंहा रेडि ओंखाम जानो खुरखांजोब्बाय आरो नै बाजैयाबो दासो फैदों नै धेमाजियाव थांदोंमोन सासे जोंना दिनै आलासियाना मा फरिखा हैदोंमोन नै बाजैया साख्रिनि फरिखा होदोंमोन मालाय एडियारि फरिखा दे जादो दे बाजै गोथाव गोथाव जानोसैहाय जोंहा नै एकदम जानायलाय लाव ओंख्रि लावखौ रुदोंसो आङो दे जादो लासैनो थांनो हागोन आरो जानोसै आंहाबो नै आखाइ सुग्रोनो लानानै हौवा बायदि नुदों गावखौ माबा खथ' मोजां नुदों दिनै सानैबो दख'ना गानाखै जों बाजैबो आंबो दख'ना गानदोंमोन ना ओमफ्राय आरो फैसा लानो माबा गैयाना फैसा लानो मा गैया बेग लानो नाङा बेगखौ बाराव गालांगोन आं जेबो लांनो पुलिसफ्रा दांगोन हिनजावसोनो उमिन हौवा फोरमाय हामोमोन हिनजावसोनो लांदों जोंनाव हौवाखौ गोजा बोरमा बेदरखौ जानोसै नै उन्दैसो पुलिसफ्राबो हिनजावफ्रा नालाय जोंना दांग्रोमगोन होननानै गोजौ ओरै गोजाननिफ्राय ओरै खालामना फैखायो हौवाफ्रा एसे माबा जाखायो गाज्रि जाखायो बिराद गोथाव जादों गाव संनायखौ बाख्नायबावो आङो पुलिसफ्रा बै गोजानखौ थिखाना फैनाय नालाय दांग्रोमनो मोजां मोनो मा बेखौ दसे बिराद गोबाव नायबाय हाबहोआखैना थाबनो दै बथल बायबाय आं लांनो दै बथल लांहा सिङावनो दै लोंग्रा दंखायो दा दै बथलबो लांनो होलायाखै दै बथल लांनो होआखै रुमालबो लांनो होआखै गिलास मोनसे दंखायो इन्टारभिउ होनानै रायज्लायगासिनो दङ दहाय कलनि मजा गोदै सफै गोथाव लांनो लांफानो थांसै बुरजा थांबा लांसै बेसेबां लाख जादों होनदों दुइ लाख खय लाख 16 लाख ओमफ्राय 6,000 मानसिफ्रा साख्रिया 10,000 खोमा साख्रिया 12,000 नायगोन होमबा माबायदि मानसि 12,000 माने उननि एग्जामनि समा उनाव जाबावगोनसो माबायाव अट' गारियाव ना उननि गारियाव कन्ट्रि जाना मान मानसि सोरनो साख्रि दंलै जोंनो बोराय थाखा फैसा होनो गेजेरफ्रासो एग्जाम होदोंमोन गारि मटर लाना थांदोंमोन गारि दखान लाना थांदोंमोन गावखौ न'खर थांबाय होनाया गोसो बायदिसो मेगनाव गोसोम गोसोम फुनदों आंना मोखां फुननो नाङा बिदिखौ
Emma, kau ni. Dona bi angna. Kataman bibar gitu. Ang siang lalu. Iya, kau juga. Bibar bisa. Boro aja. Mereka juga milih tapi ada enam penilaian. Boro mana nama bibar aja kalau kita katakan. Boro bibar. Siangnya bosan kali. Anak jari, uni aram sari juga betul. ओंखाम जाखांबाय लोगोफोर नै ओंखाम जाखांनानै जिरायबाय गयबो जाबाय जोङो नै गया ini बाजैबो नायथिं Iya, apa ni lah dengan naik. बाजैया गय जाया मालाय Oमफ्राय बै आबौ जायो दिनोमोन. माथो मालाबा जाया दिनै जाया Bye bye. दे थांदो दे दे जा बाय बाय हा दे थांबाय आनैया फैदो थांबाय औ थांनाय नोंलाय औ थांनायमोन थांबाय दाना लोगोफोर आलासिफोरा जोंहाना इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय